गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। आरो भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक आरो शेयार खालामदो आरो गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया नायलांदो। इउपिपिएल पार्टीनि एमएलए रोंगोरा नार्जारी बिथाङा बुंदों दि दासान्दि इउपिपिएल पार्टीया बोलोगोरानिफ्राय बोलोगोरासिन स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। मानोना इउपिपिएल पार्टीहा दायो गासै 7 एमएलएफोर दङ आरो सासे केबिनेट मिनिस्टार दङ आरो सासे एमपि दङ होनना बिथाङा बुंदों। आरो इउपिपिएल पार्टीया फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा इलेक्शनाव बिटिआरनि मोनफ्रोमबो मासिखौनो देरहागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो बुंदों दि फैबाय थानाय लकसभानि इलेक्शनाव रावबो पार्टीयानो इउपिपिएल पार्टीखौ डिफिट खालामनो हानाय, हारि होनो हानाय रावबो पार्टी गैया होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंदों दि बिटिआरआव दासान्दि इउपिपिएल पार्टीया गोबां डेभेलपमेन्ट लाबोगासिनो दङ आरो बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखायबो साख्रि होनो थाखाय थियारि खालामबाय थादों होननानै बिथाङा बुंदों। आरो गोबां डेभेलपमेन्ट जादों आरो गोबां डेभेलपमेन्ट जाबावगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय दानि बिटिआरनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि डेभेलपमेन्टखौ नायोब्ला सुबुं माहारिफोरा जेबो सोलायनायखौ नुनो मोनाखै, डेभेलपमेन्ट जानायखौ नुनो मोनाखै। फैबाय थानाय इलेक्शनाव बिपिएफ पार्टीयासो जितिगोन ना इउपिपिएलआसो जितिगोन बेखौ सम सफैब्लासो मिन्थिसिगोन। नर्थ इस्टनि मादाव बिटिसिआवनो गिबि खेबनि थाखाय इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनो थाखाय बिटिआर सोरखारा खुंनो थाखाय थाग-थियारि खालामनाय जादों। आरो बे फेस्टिभेला फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय 2 मार्चसिम जागोन आरो बेयाव गासै 14 कान्ट्रिनिफ्राय 35 इन्टारनेशनेल रिडारफ्रा बाहागो लागोन होननानै मिथिनाय जादों। आरो बे फेस्टिभेला बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव जागोन होननानै मिथिनाय जादों। बेयाव गासै 10,000सो सुबुंफोरा बाहागो लागोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सोरखारनि स्पिकार बिस्वजित बिथाङाबो बाहागो लागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। आसाम गभर्नमेन्टआ फिक्स पे मावनाय, मास्टार रल मावनाय आरो केजुएल इमप्लयिफोरनि थाखाय 3% दरमाहाखौ बारायनो थाखाय डिसाइड खालामनाय जाबाय। आरो बेयो फैगौ एप्रिलनि 1 दाननि 2023निफ्राय इफेक्ट जागोन होननानै मिथिनाय जादों। बेयाव गासै 12,106 सुबुंफोरनि थाखाय बारायना होनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। सानसेनि सुक्ति खालामदों हिसाबै एनडिएफबिनि गोबां सोद्रोमाफोरनि केसआ जोबनांगौमोन। एनडिएफबिनि रिहाबिलिटेसन बिथांमोननि थांनानै थानायनि जिथु रिहाबिलिटेसन बेयो जानांगौमोन। जेलाव थानाय मानसिफ्रा जेलनिफ्राय गनांगौमोन। बे प्रमद बर'नि मा सुक्ति जाखो बियो? जोङो बयबो गोजोननाय मोन्दोंमोन। दा जायखिजाया जों बुंबाय थादों जेलाव थानायाव गजोबनांगौ, केसआबो जोबजोबनांगौ, आरोबाव बिथांमोनखौ थांनानै थानायनि थाखाय राहा लामा खालामनानै होनांगौ। दिनै जेबो जायाखै। प्रमद बर'आ मा खालामदों बेनो नोंनि सुक्तिया। बिटिसिआवबो बिपिएफआनो आरोबाव गोदानै सरकार दाफिनगोन। मिथिबाय? बिटिसिआवबो बिपिएफआनो सरकार दाफिनगोन। बेयो बावला, बे इलेक्सनखौ जोबगोरथों। प्रमदआ मा थाखा थगायनानै जागासिनो दङ, थगायनानै रायजोफोरखौ सोरलाफोरखौ जाफिनगोन। दालाय मानो थगायनाङा? नायबानो थगायस्लामखायो मानसिखौनो। नङा, नायनायावल' माबा थगायस्लामखायो। फुथिया थेबगांगां मा बे बबेनि मा लिडार बियो? बे हेमन्तजों सालायजाबाय थाग्रा लिडार। हेमन्त जा बुङो बेखौल' खोनासंनानै खामानि मावो। दिनै बिटिसिआव मा जादों? मा अबस्था खालामदों बिटिसिखौ? 1986नि फरेस्ट रुलार्स एक्ट मथे बयबो हाफाथा मोनो। बेखौ नियम बायदियै मावगासिनो दङ। खिन्थु डिसिसिम सौहैबायमोन। खिन्थु एबाराव जों खालामगोन। हानि फाथा मोनथारनांगौलै, नङाबा एकदम गोदाव सोराव जाथारगोन। दा प्रमद बर'नि खोथाखौ दा खोनासंखा। सेस जागोन जों जाथियानो। एकदम सेस जागोन। थांनानै फैखाबाय।
गिदिर गिदिर बाथ्रा बुङो एसेंब्ली 10টা পালে 12টা পালে আরামসে ডিসপুট হল 2026 কিন্তু ভয় খায় মানুহবিলাকে খায় মোক এৰেষ্ট কৰি কি কৰিম বুলি কৈ থাকে মোক এৰেষ্ট কৰিব পাৰিলে শেষ ময়ো পলাই থাকি বেংগলত খাইনা কৰি তাহলে না কেতিয়া কৰিব যে কিছুমান প্ৰশ্নৰ খুব বেছি প্ৰাসংগিকতা নাথাকে যেনে আপোনালোকে খুদিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কৈছে যে পুলিচক ভয় কৰি পলাই আছে বুলি পেলাই ইটো কথাটোৰ কি প্ৰাসংগিকতা আছে তেখেতে পলাই ভয় কৰি পলাইছে না ভাল পাই পলাইছে না এক্টিং কৰিছে না কি কৰিছে ইটো আমাৰ বড়োলেণ্ড উন্নয়নৰ লগত অসম উন্নয়নৰ লগত বড়োলেণ্ডৰ বিকাশৰ লগত অসম ভাৰতৰ বিকাশৰ লগত কি জড়িত আছে সো সেইকাৰণে মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ যে মোক ব্যক্তিগতভাৱে মোৰ এইটো নেচাৰ হয় ক্ৰিয়েটিভ কামবিলাক কৰি পেলাই ভাল পাওঁ আৰু নেগেটিভিটিবিলাক আমি লাহে লাহে নাইকিয়া কৰিব লাগে আৰু এজন ডাঙৰ নেতাবিলাকে যদি তেনেকা তুলুঙা মন্তব্যবিলাক কৰি থাকে আননেচেচাৰী কথাবিলাক কয় আৰু হিটোও যদি মিডিয়াত এটা ডাঙৰ স্পেচ হয় এটা সনসনী নিউজ হয় তেনেহ'লে বাকি যিবিলাক নিউজ দৈনন্দিন যে অসমত বহুত প্ৰব্লেম হৈ আছে বা মানুহবিলাকে বিভিন্ন প্ৰব্লেম ফেচ কৰিছে বা চৰকাৰে কিবা এটা ভাল কাম কৰিছে যিটো নেকি প্ৰচাৰ কৰিব লাগে যাৰ দ্বাৰা আমাৰ সমাজখনৰ লাভ হ'ব ইটো পুৰা সাবসাইড হৈ যাব আদাৰৱাইজ মোৰ একো ক'ব লগা নাই যে তেখেতে পলাই থাকে তেখেতে ঘৰত থাকে তেখেতে হাঁহি তামচা কৰি থাকে তেখেতে কান্দি থাকে ইট ইজ নট মেটাৰ অফ কনচাৰ্ণ ফৰ মি এইকাৰণে মই দিছোঁ যে শিকিব লাগে তেখেতসকলেতো বহুত জানে কিন্তু আমি এজন দায়িত্বশীল ব্যক্তিয়ে হ'ব পাৰে আমাৰ পৰাও কিছুমান ভুল আহিব পাৰে আজি নহয় কালি ময়ো কিবা ভুল কৰিব পাৰে মানুহ হিচাপে মই এইটো নাজানো বাট মোৰ ব্ৰেইনে মোৰ বিবেকে যিখিনি মোৰ কনচাৰ্ণ মই ভাবোঁ যে এজন দায়িত্বশীল ব্যক্তিবিলাকে তেনেকা কথাবিলাক ক'বলৈ নাপায় আৰু তেখেতে যিটো কৈছিলে যে আৰ্মছটো মই প্লেন কৰিছোঁ থ্ৰু অসম পুলিচ दिनैनि रादाबा एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानबा अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजानायनि थाखाय गोजोन्थों।